Happy birthday to you. Happy birthday, dear Riya. Đây जोंहा दा मा होनो बेरायनो ओंखारलायबाय आरो जोंना रंघर कारेंघर गासैयावबो ओरैबो आयु जिरायहैनो बावबायहाय जोंना गासैबो फाइल्सआनो ओंखारलायबाय नै गासैबो दा थांलायनोसैलाय पपियाव उन्दुलांबाय नै जोंना बायथिंगा नै बेबायनो बान्दर दुवार एखे थांनांगौ आरोना नै दासो सिखारबाय पपिया ओरैनोलाय नै बेसे बुरजा उन्दुखो एसे बुरजा उन्दुबायना नोङो सेन्देल गानदो फै आयौ मानो हराव उन्दुनो हायिनि दासो उन्दुदों बेसेरा आयौ सिजोब्बाय नामा इयाव गस्लाया सफैबाय नै कारेंघराव नै बैलाय हाबलांनोसै सोरनि न'आव फै ओइ नै आइसक्रिम जानो नागिरदों पपिया गैयानोबा मालिकानो नै इयाव गासिबो लिरनाय दंजोबो आरोना नै जोंना कारेंघर गावनि आबौनि न'सो जाबावबायहाय नै सिङाव आयौ इयाव उन्दुना थानो मोजांथार जादों गुसुनो आयौ आयौ टर्च सुनानै नाहरनांगौमोन इयाव टर्च सुनानै नै इयाव मुर्तिफोर दोनोमोन खोमा ना नै इयाव गोदो ओरैबायदि थान्दाखा माने ना बे सिङाव जायगाया गुसुनो मोजांथार खोमसि खोमसि जेबो नङा आयौ जि मोजांखा ना पिन्टा हाबा बे नै नायलाय इसोर गेलेनो मोजांथार मोनदोंलै इसोरो ओइयाव दंबावोसो नायनो बाहेराव आयौ नै थाखो थाखो गरमखा अबेखि थांखो इसोरो नै सिङाव हाबबोबाय आरोना सिङाव थब्लं सबसे मानो गोजा आरोना नायनो नै बेयो बिदि आरो नै दा जोङो बेरायखांबाय बेनिफ्राय जों दा ओंखारलांनोसै आरो दा बेलेग मोनसे जायगायाव थांनोसै एबार पपिया नै माबायदि जिरायदों आंजों ओइ उन्दुनोसो ओंखारबाय आं नोंलाय दा गारियाव उन्दुनानै गाइस नै दा जोङो रंघर कारेंघर तलातल नायना फैनानै दा जों जुनस्कायाव डाइरेक्ट फैबाय आरो ओरैनो बेरायनो साथामा माबायदि नांदों माबायदि नांदों गोलैगोन नायलाय दुस्थ'लै बिसोरो नै
hours later. नै दा जोङो न'आव सफैबाय न'आव सफैनानै ड्रेस चेन्ज खालामबाय आरो ओमफ्रायो दिनै रियानि बार्थडे जिहेतु ओमफ्राय रियाखौ माने जोङो बिगुमैजों बिमायंजोंखौ लानानै माबा फुसका जानो थिनहरदों आरो इसोर रियानो खोन्थायाखै आरो दिनै रियानो बार्थडे प्लेनिं खालामनायखौ खोन्थायाखै आरो जों सिरि सिरिसो माने खालामनो नागिरदों आरो दा जों माबा खालामना दोननोसै रेडि खालामना दोननोसै बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो दसेनि उनाव लोगो मोनबाय दं नै बिलन सुग्राफ्रा सुदो सुदो गाइस कमप्लीट जाबाय नै जोंना बरिया ओइ मोनसेयाव सिथाबाखै हो नायला माबा गबाय नै पुरा बरियानो जाबाय जोंना कमप्लीट नै पुरा कमप्लीट जाबाय नै नैबेयाव नैबे टेबोलाव बिलन एसे सिथाबनो दं आरो पुरा कमप्लीट जाबाय एकदम रियाया फैनो जाबाय दं आरो ना ओंखायनो माम्बार सिथाबबाय आयौ गोबावथार जाबाय आरो बिसोर थांनाया फुसका जाहोना दोननाया जाखांबाय नालाय फैनो लुगैबाय ओंखायनो माम्बार सिथाबबाय दं नै जाबायानो आरो दा लेंहरनोसै एबार बरिया नुखाबाय गाइस नै पुरा रेडि दा रियाखौ लेंहरबाय रिया फैबाय दङ गाइस रिया फैबाय रिया फाइनाली रिया सफैबाय दा बिनि रिएक्सनखौ नायनोसै रियानिखौ नायखोमानोसै रियाखौ गानबायहाय इखौ गानाङाथ' गान रियानो balko ko natin ro. Ang bantay mo nito ro, ito na. Yes, alaga. Saltas ke sana. Ha? Buena. Nggak sih mau betul nama ya? Aja. Dari kelamin ada juga. Riya ke alaga. Angko boron sih. Rodahan ya, udah nggak begini tuh. I'm happy usle. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Riya. Happy birthday to you.
नै जोंना बार्थडे गाला दिनै मा होनो 11 बोसोर पुरा कारेक्ट जाबाय दा 12 आव आगान होसिगोन आरो माने 12तानिफ्राय हरनि 12तानिफ्राय 12 आव हाबसिगोन आरो ना रिया हरनि 12तायावनो हरनि 12तायाव जोंना बार्थडे गाला दा फैगोन हरावसो हरनि 12तायाव हाबखाबाय माथो दा मैयानो हाबखांबाय आरो केक सेक हाखांबाय जोब्बाय आरो नै बार्थडे गाला जोंना फुरा जाजोब्बाय दा नै रिया ओरै फैलाय मोनसे खोथा सोंनोसै नों बार्थडे सारप्राइजखौ माबायदि मोनदों मोजां मोनदों बेसे मोजां मोनदों खोन्थालाय बुरजा हेपि बार्थडे रिया नै जोंना सासेयानो बिनानावा बेरफुनो लुगैगासिनो बिलनखौ दे बेरफुलाय बेरफुनो हायाखै नै नारदो बेरफुनो हाबाय फुख्रिया दा एसे जानायनि रेडि खालामनोसै नै जोंहा मा होनो साहा लोंनोसै आरो नै साहा फुदुंना लाबाय बेयाव मेथाइफोर मेथाइ सेथाइ गासिबो रेडि जाबाय दा केक सेक जाग्रोना लानोसै दा केक जानोसै जाना लासै लासै